मैदेरा फैनानै न' खाथियाव थालि जाफैदो थारमाने न'फोरखौ माबा मोनसे खालामजानो गिनानै बे न'खरनि मालिक सुनिल बसुमतारी आरो बिथांनि बिजामादै बिथांनि सिथ्लायावनो थाथ'नाय दानिराम नार्जारी बिसोर सानैबो बलाम लानानै माने एसे होनो होननानै फैदोंमोन ओमफ्राय मैदेरा बे न' खाथिनिफ्राय एसे जांखारना फैयो इसोरबो एसे आरो एसे माने एसे गोजानाव माने होखारना दोनहरनो ओरै साननानै माने फैनायावनो हथात मैदेरा माने गिदिंफिननानै इसोरखौ होसोनानै आक्रमन खालामो इयाव आक्रमनाव जोबोद दुखु मोनो सानैबो आरो दुखु मोननायनि जाहोनाव सासेयाथ' थैबायानोसै सासेया दानिराम नार्जारीया थैबाय आरो सुनिल बसुमतारीखौ हरनि गेजेरावनो दा मेडिकेलाव लांनानै गुवाहाटी जयगुरु नारायणपुर हस्पिटालाव भर्ति खालामनाय जादों दा बिथाङा थांगोन ना थाङा बिनि कुनु गेरेन्टि गैयै बादि खबरखौ मोननाय जादों थाखौ जों दा ओरैनो माबाफोरखौ महरफोरखौ नायनानै जेनेबा जायगानि महरफोरखौ नायनानै माने उल्थायै होसो बुनानै आक्रमन खालामदों माने आगोलाव थांनाय बादि खालामनानै बे फैफिननानै आक्रमन खालामनायखौ जों माने हमदांनो हायो आरो मैदेरा मासेल' आरो बे मैदेर मासेयानो गामियाव माने बेदिनो गिदिं गिदिं थालि जानाय सोरनिबा न' सेर सेर थांनानै एसे बेरा सेरा ओरै सेफायनायखौ जों माने नुनो मोनदों आरो दा आङो माने आसा खालामो जोंहा इ फरेस्ट डिपार्टमेन्टखौ जाहाथे जाय दुखुथिया न'खरा जाबादि जाथाय जालांबाय दा जाय दानिराम नार्जारीया थैलांबाय बिथाङा सासे गावनि बिसि आरो हिन्जावसा खुदिया सानै गालांनाय जाबाय जाहाथे सरकारा अननानै बिथांमोननो सरकारनि आयेन बायदियै माने अनसुंथाइखौ होयो आं बेखौनो सरकारनि खाथियाव खावलाय Jirai.